खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि कमलास गयारी आरो आंनि बाबानि मुङा मुस्रि जगेश्वर गयारी आरो आंनि आइनि मुङा मुस्रिमा सम्बारी गयारी आरो आंनि गामिनि मुङा दनं सान्थिपुर। नोंथाङा जि मेट्रिक आनजाद आरो हाई सेकेन्डारि बैयाव नोंथाङा माबायदि मार्कखौ लानानै पास जादोंमोन नोंथां? मेट्रिकआव आङो बर' मिडियामजों फरायनानै बेयाव आङो 94% मोन्दोंमोन मेट्रिकआव। बिनि उनावहाय हाई सेकेन्डारियावहाय आङो साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेवहाय 95% मोनदों आरो बे निटनि सिगाङाव माबाफोर एग्जामफोर लिरबावदोंमोन नामा नोंथाङा? निटनि सिगाङावहाय आङो JEE मेन्सखौ होदोंमोन जानुवारियावहाय। बेवहाय आं 90% मोन्दोंमोन। ओमफ्राय बेनि उनावहाय बेनि सेकेन्ड एटेम्प्ट जायो आरो एप्रिलाव जादोंमोन JEE मेन्सनि सेकेन्ड एटेम्प्ट। बेवहाय आङो 94% मोन्दोंमोन। गुदियाव बबेयाव फरायनायमोन गिबियाव? गिबियाव आङो गफुर बर' हाइ स्कुलाव फरायदोंमोन। गुदि फरायसालिखौ बबेयाव फरायनायमोन? गुदि फरायसालिखौ जोंनि गामिनिनो दनं सान्थिपुर गुदि फरायसालि। नोंथाङा प्राइभेट फरायसालि ना सरकारि फरायसालियाव फरायनानै? सरकारियाव फरायदों आरो एमइआवबो एलपिआवबो आरो ना? मा मिडियामाव फरायनायमोन? बर' मिडियामाव। दायो मा थांखि लादों नोंथाङा जे निटखौ पास जाबाय? निट पास जानानै MBBS पास खालामगोन ओमफ्राय बिनि उनाव डक्टर सासे स्पेसियेलिस्ट जानायनि सिमां दं। ओमफ्राय नोंनि बेबायदि जाफुंसारनायाव सोर सोरनि बिहोमा दङ होनना नोंथाङा दिनै बुंदों? गिबियावथ' आंनि बिमा बिफा, ओमफ्रायो बेनि उनाव आंनि गासै फोरोंगिरिफोर, आंनि गासै लोगोफोर आरो जोंनि जेसेबां गामिनि माखासे सुबुंफोर जायफोर आंखौ अरायबो माने मटिभेट खालामदों, थुलुंगा होदों, बिसोर गासैनिबो बिहोमा दं होनना आं सानो आरो। मा खावलायनो सानगोन इयुन जोलैफोरखौ? इयुन जोलैफोरखौ मोजां फरायथों। जुदि बिसोर साइन्स लानो गोसोबा साइन्स लानो हागोन, जुदि डक्टर इन्जिनियार जानो गोसोबा बिसोरो साइन्स लानो हागोन आरो गावसोरनि गोसोनि सायाव आरो बिसोरो जुदि आर्ट्स लानानै बेलेग जुदि गावसोर लुबैनाय बायदि फरायनोब्ला बेबायदिबो फरायनो हागोन। नाथाय साइन्स लानो लुबैयोब्ला आं माने बिसोरखौ खावलायो आरो जुदि डक्टर बिदि जानोब्ला सिगांनिफ्रायनो बिसोरो एम खालामना लानांगोन क्लास 9, 10निफ्रायनो। बिनि उनाव साइन्सखौ मोजाङै फरायनांगोन आरो 11, 12खौ मोजां फरायनांगोन। बिनि उनावहाय जेनेबा कचिं लायालासिनोबो पास जानो हागोन आरो बिदि निट बा JEE फोरखौ। फरायनाय समाव माबायदि समय होयोमोन नोङो? समाय होनाया खोब 7 बा 8 घन्टा बेफोरदि जायोमोन आरोना। माने आं बिदि जेनेबा फिक्स खालामनानै फरायाखै आरो जेनेबा आं जेब्लानो टाइम मोनो अब्लानो नायो, सानावबो नायो, हरावबो नायो, जेब्लानो टाइम मोनो बेयाव आं माने गावखौनो 100% होनो नाजायो आरो। बेनि गेजेरजों माबा एक्टिभिटिस बेलेग गेलेनाय मानायफोरबायदि खालामो। मेथाइबो खनो मालाबा, ओमफ्रायो गेलेयोबो आरो हस्टेलाव थादोंना बे सारमोननियाव, बेवहाय जों बिराद बिदिनो गेलेयोबोमोन, गासिबो खालामोमोन आरो खालि फरायनायल' नङा जोङो बिदिनो